हाय लोगोफोर, बे आंनि साख्रिनि खौरां जब आपडेट्स इउटिउब चेनेलाव आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो एबा नोंथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना बे आंनि साख्रिनि खौरां जब आपडेट्स इउटिउब चेनेलाव गोदान जिखुनु गोदान साख्रिनि आपडेट जानायखौ बयनिसिमबो आगोल बे चेनेलनि गेजेरजों मोनगोन। It's caught in the crossfire. बिनिखायनो नोंथाङा दिनैनो बे आंनि साख्रिनि खौरां जब आपडेट इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब गोजा बटनाव थुनानै साबस्क्राइब खालामना लाखादो आरो खाथियाव ओंखारनाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोदान साख्रिनि आपडेट फैनाया नोंथांनिसिम सौहैबाय थागोन।